Denger सिखाव जादो सालबारियावबो जोगोनार बागानाव वाव बिउटिफुल हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहोना लाग्रोनो थाबाय आरो बुथेथे मरखा लानानै आथिखालाव नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नै आङो इन्ट्र'खौनो माने होनो बावगारदो आरोना माने आंहा ना लास्टआव इन्ट्र'आनो थाहैया जायो होननानै नोंथांमोननि सिगाङाव दे माने बुंबाय थायो आङो माने भिडिअखौ खालामो क्लिक क्लिक सबार क्लिक लाबायानो थायो ओमफ्राय थेवबो माने इन्ट्र'आनो गैयि जायो आरोना ओमफ्राय दिनैसो नै बेलासि टाइमाव जाखां लोंखां मावखां दांखांसो माने फोथाराव बेरायनो फैनाय फाजिनो नोंथांमोननो माने इन्ट्र'खौ होनानै लानाय जाबाय आरो माने होनबाथाय उल्थां फाल्थां जासिगोन लोगोफोर भिडिअफोरा गाननाय जोमनाय ड्रेस पार्टिफोरा एसे आलादा जासिगोन आरोना लोगोफोर अब्लाबो माने नायलांसाबबानो जाबाय नोंथांमोना ओमफ्राय नै भिन्दि फिथाइबो एसे खाना लाबाय आङो थ' होनबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै बेनिफ्रायनो देन्जार सिखाव जादो सालबारियावबो थांसै दङ थांसै थाइजौखौ एसेबो जालांबाय लां बुख्रिया नाङा होनबा बेसेबां जालांबावसै आं लाखिगौमोन ना बुख्रिया नाङा होननानै खावसे लांबाय मिथिगौ ओंखायनोथ' आं लाखिगौमोन ना सिखादोंमोन नायनो ओमफ्राय नाङा होनबालाय इयो जानाव दंफैयोना ए ओमफ्राय दाबा लांबाय जानो नामा हाना जानो लाखिबा नाङा फार्स्ट टाइम मबाइल गोदानजों दिनैसो ब्लग बानायदो दै लोगोफोर बोरायनि मबाइल गोदानजों बेथ' फार्स्ट टाइम आरो दिनै ओमफ्राय आब' लानाव ओंखाम संनो फैदो इसा माने आलासि फैयोनो ओमफ्राय सासेनि ओंखामखौनो आब'आ संनो हाया जाहैबाय आरोना ओमफ्राय जोंखौसो माने गथ' गथाय बुग्लुं बुसुं माने हुना लाबोजोब्बाय आरो ओंखाम संनो ओमफ्राय नोंबो संलांदो आब' जागोन दे संलांदो नोंबो ओंखारदो ओइनै मा जगार खालामगासिनो दं एवनायानो एवनाय दिनै इसानावनो जानोसै इनो जाहैबाय आरोना जोंहा बिराद दुखु नांथावबो लोगोसे मानो होनबाथाय जोंहा बिजावजालिया दिनै सालबारि बाजारमोन आरोना ओमफ्राय बेसेबा बुरजा फैसा बेगाव दंमोन जाहैबाय ओमफ्राय पासबुक दंमोन ना मा होनदों आब' पासबुक दंमोन एलआइसिनि होनो गोनां फैसा एलआइसिनि होनो गोनां फैसाबो दंमोननो ओमफ्राय लोगोसे पासबुकबो दंमोननो ओमफ्राय माने दासो आरोना दिनैसो जादो दिनैथ' सालबारि बाजार नालाय लोगोफोर बुधबार ओमफ्राय बेयावनो माने दख'ना सख'ना इदिनो गावसोरो देहननो होननानै दखानखौ खुला खालामनो होननानै देहनजोबखाबायमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय सोर बेफोरबायसा खावना लांखो आसरित जोंनि सालबारियावबो बिराद सिखाव जाबाय दै लोगोफोर साबधान जाबानो जाबाय बिमाफोर सोरबाफोर माने फैसाफोर बुरजा लादोंब्लाथाय एकदम बिखाफोराव गोबानानै ला ओमफ्राय दा नै बिजावजालिया जोंहा बिराद माने दुखुनांथाव बाथ्रा जाहैबाय आरोना इफोरबायसा माने फैसा गोमानाङामोन सानफ्रामबो थांबाय थानाय मानसिखौ इफोरबायसा खालामनाङामोन आरोना ओमफ्राय माने खोनानानै बिराद दुखु मोनबाय ओमफ्राय दा मानसिया बाजारावनो दंथ'यो नोंथांमोननो माने देखायनो नाजागोन आरोना नै लोगोफोर बे जायगायावनो माने खावदों आरोना ओमफ्राय नै बिदि गारिखौ लाखिनानै माने माल बोख्लायबाय दंमोन जाहैबाय ओमफ्राय माल बोख्लायबाय थानायावनो सोर बेफोरबायसा माने खावनानै लांखाथाय सिगांनि माने दोनग्रायाव बाकसावहाय दोन्दोंमोन आरो बेगखौ ओमफ्राय बेगैनो लाना थांदों जाहैबाय लोगोफोर ओमफ्राय अननानै सोरबाफोर माने लांफ्लांबायदोब्ला लांदोंब्लाथाय होफैफिनबानो जाबाय बेयाव माने मबाइलबो दंमोन जाहैदों ओमफ्राय फैसाबो दंमोन फैसाखौथ' खुनु टेनसन गैया र' लोगोफोर ओमफ्राय मबाइलासो आसल बाथ्राया मबाइल ओमफ्राय बेंक पासबुक दंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बिजावजालिनि बे दखानाव माने इफोरबायसा माने ओंखायनो हमखाना दोननांगौ मिथिबाय आलासिखौ जाहोजानो गिनानै इन्दिबारियाव होसोनायसो जाहैबाय नोंसानाबो बेवाइखौ जाहोजानो गिनानै गेदेरफोरा बेवाइ जायोना बिबोनांसो जागोन बिबनां आय नङा नोमफा आय नोमफाया बेनो थांबाय मासे नै जाहोनो बाना इन्दिबारियाव ज' होसो हरनाया गोदो फरायनो मोननाय इदिसो जाबाय नोंसानाबो ओइ मोनहैबाय इन जाबाय हमखाना दोननांगौना नोङो मोनायाव गैला आलासिनो सबाय गोजासो जाहोनांसिगोनबायसा मोनदां लामायानो थं थं थां थां गावदो लबारजो आलासिफोरा खिस्रायलायनाय होबाय होनबा माइक्र' सालौखौ मोनबाय लोगोफोरनो अमा बेदरखौ एवग्रोबाय आरो ओमफ्राय एवनानै इयाव मिरामिस एवसिगोन एबारो माबा गोसोम नुदोंहाय मबाइलावनो गोसोम नङाब्रा मा गोसोम जानो बिदिनो जायो मबाइला गोदानसोना आरो आंहानियावबा बिराद मोजां नुयो ओमफ्राय सेन्टारनियाव बारा मोजां नुवाखै नै जाबाय दे सबाय संनायाव बाहागो लाबाय आं नै लोगोफोर बिबोनाङा ओमफ्राय माबाखौ बेदरखौ एवखांबाय आरोना ओमफ्राय आं सबायखौ संनोसै खारै होना हरनोसै
दा उनाव नायबावसिगोन आरोना नांगोना नाङा ओमफ्राय मस्ला मस्लिखौबो एसे माने फिट जानाय बायदि होना हरखानोसै आरोना सबायजों दाउ इनिफ्राय नै निरामिसा जोगोनार आलु बुट आरोना लोगोफोर ओमफ्राय बेदरा थाखाबायानो सबायजों दाउआ मोनबाय लोगोफोर नै एकदमबारे खोमसि खोमलाव बोरैबासो नुलायलांबाय आरो खान्थायाव संनाय नालाय नै मोदोमफ्रु मोदोमखाबाय गारबायाबो पिलौलु हायबाबो फैया आब' पिलौलु नै बिखायासो फैग्रोलायथारदो मोनबाय लोगोफोर मोदोमफ्रुनो हाइजें बिलाइ मोननांगौमोन नगा दुन्दिया मोननांगौमोन गैया दाउआनो फिसा ओरैनो मोदोमनो आन्था सागं सानाय सागं क्रेक क्रेक साना होलायबाय आरो मोदोमनायनिल' होननानै आं अमा बेदर जाया नालाय लोगोफोर आंनि थाखाय माने आब'आ स्पेसियेलि दाउदै दैनै होफैदोंमोन आरोना ओमफ्राय एवबाय आङो सामब्राम दरसे होनानै जि मोजां एवखाबाय आङो आंनि थाखाय मा जानाय जाखैलाय एसेल' जानोसै आइ जानो माने मस्थ' भाजा जाबाय जोगोनार भाजा जाबाय दे जासाबदो दे गोथाव जागोन ना जायाखै जानानै खोन्थानाय आइ गोथाव जाबाय गोथाव जादो भाजाया माबायदि गोथाव जादो जोगोनार भाजायाबो गोथाव आरो बिथि बिखा दिनै भाजाया बिराद गोथाव गोथाव संबाय जोङो आलासिफोरनो फुंनिफ्रायनो संबाय जा फिसाजोआ एक्सपार्टखा इनै जा बिबनाङा बिराद संनो रोंथारगौ बिथाय काट्रा संखायो आयं गोथाव जागोन ना जायाखै आयं जादो नोंगोना नोङासै जा एसे फुंबावनायनि माइ गायनांगौना दैज्लाङाव बोलो फोराना लाखादोसो ओंखायनोथ' जानो हाला इन्जिनफोराबो एसे दुरबल जाहोलांबायना जि गोबावनि उनाव दिनैसो फोथाराव मोनफैबायहाय लोगोफोर गोबावसोमोन फोथाराव फैथारिया खोथिया फोलायलांबाय आंना बोराया ओमफ्रायो जोंहा खोथियाखौ फोखांबाय लोगोफोर ओमफ्राय दिनैसो माने नोंथांमोननो देखायनोसै आरोना फोनाय टाइमाव माने फैनोनो सोलाबासै नालाय ओमफ्राय लोगोफोर जोंहा बेसेबां खोथिया फोखो बेखौनो माने नोंथांमोननो एसे शेयार खालामसै आरोना बेलासि टाइमाव ओरैनो माने बेरायखोथ' फैबाय आरोना नै लोगोफोर लारि लारि माखा गासिबो जोंहानि खोथिया गोजा आरोना इनिफ्राय माने प्लास्टिक होलायदो नै दाउथु बायि रखम बे जाबाय न' गाहायनि आरोना लोगोफोर ओमफ्राय ओइ साइड खोजानिया बोराया जोंहा टिक्का लादोना नै इखो खाथिनिनो माबा बेसर फोनाय दुन्दिया फोनाय जागाखो जोंहानो माने गायनो मोनफिनबाय आरो लोगोफोर मेसेंनि खेथि मावनाय जागाखौनो मोनफिनबाय ओमफ्राय हाया मोनलायलांबाय नै खोथिया दासो फोदो आरोना ओमफ्राय नै सोमखोर सोमखोर जाबाय एसे जुम खालामना देखायनो र' लोगोफोर नै दैज्लां बोथोरा एकदम खाथि खाथि मोनफैथारबायहाय लोगोफोर थाबनो फैथारनाय बायसा मोनबाय आं दैज्लां बोथोरखौ हाफोराथ' मोनबायानो ओमफ्राय नै खोथियाबो इलाय बेसे गोबावनो फुजागोनलाय मास मोनसेबानो दैज्लां आरोना थाम थुम गायनाय फुनायाव बोलो फोरानांसिगोन लोगोफोर दैज्लां बोथोरा गैलानो मथा मथि मास मोनसे आरोना जोंनिथिं बिराद आगोथिया गायो मानो होनबाथाय जोंनिखै दंग'नि दै मोनोना खरान बोथोरब्लाबो मालायफोरनिखै माने गायनो हायाब्लाबो जोंनिथिं गायनो हायो आरोना जोंनिथिं माने मानासनि दै फैयो नालाय लोगोफोर दंग'नि हाग्रानि इनिफ्रायो खोथियाथ' फोजोब्बायानो बयबो खोथिया फोजोब्बाय रावबो फैयो गैला आरो जोंनिथिं ओमफ्राय आमथिसुवानि सिगां खावसे प्राय कमप्लिट सोरनाबा जोबोआनो सोरबा माने जांख्रायानो जायो आरोना आमथिसुवायावनो हा खमफोरा ओमफ्राय हा बाराफोरा आमथिसुवा बायखांनानै गायबानो गैला आरोना सावन मासफोराव माइखौनो गाया जोंनिथिं आसार मासावबो बांद्राय बिदि गायबावासो आसार मासावनो प्राय जोबजोबो आरोना थौ बिगाबैसे गायगोन देग्लाय जोंहा बोराय 6 जोंहानि निजाया 6 बिगा ओमफ्राय जोंहा न' गाहाय माखौ थाबाय गायनाय आरोना ग्लाम माखानै थुल मोनजोब्बायानो खुनु टेनसन गैला अखायाबो आगोथिया गोलैबाय नालाय लोगोफोर हाया बहुद जागोन आरोना बेसे 12 बिगा जागोन आरोना लोगो टटेल 12 बिगा जागोन आरो न' गाहायाव बेनिफ्राय जोंहा बोरायनिया 6 बिगा निजाया ओमफ्राय नै दैमाखाया थुल जालायदो अखा हागोन थौ थाब थांनांगोन
फैनाय फारसेनिफ्राय नायलांसै र' लोगोफोर नै इयाव खावख्लाबसे हायावनो बेसेबा मैगं दंखायो आरोना इनिफ्राय नै जोगोनारा ओरैबायदि थायदो नै नायदो लोगोफोर बा जि थायखादो आरो नै इबो थाइसे बै सिङावबो थाइसे ओमफ्राय नै जेरावबो फिथाइयानो फिथाइ आरोना लोगोफोर नाय ओरैबायसा थायखादो बा दिनैसो फैदो लोगोफोर बेसेबा गोबाव उनाव आं दिनैसो बेयाव फैदो आरोना ओमफ्राय जेरावबो जोगोनार फिथाइल' आरो ओरैबायसा थायदो बाब नै मोनहांबायस' मोनहांनायखौनो लांनांबाय नामा जानो मार थायखादो सहाय जोगोनारा फैथाराखैमोन आं जि इलेक्ट्रिक बायदि थायथारदोहाय नै जि बायदि थायदो थायग्रा जाद नामा इफा एसे थायदो नै आं दिनैसो फैथारदो एसे इदि थायदो होनना मिथिथाराखैमोन आं जोगोनारखौ बाय नै देन्था फामफ्रोमबो फिथाइ नायनाय आलुबो दं आलु गानाङा आलु दं आलु खुमब्रा ओइलाय फान्थाव थाइसोदोस' इनि फिथाइ दंसै फान्थावाबो खानाङा दादि बुजागोन मा ओरैबायदि थायदो लोगोफोर नै बिराद मोजां नुखादो आरो समायनानो जेरावबो माने देन्था मोनफ्रोमबो फिथाइ आरो लारि नै नायदो आरो ना इमान थायखादो अना खानानो जि थायखादो आरो ना दिनैसो फैदो आङो मा एसे थायदो बिफा जि थायखादोस' मानसिफोरा होनबाय सङो मा थायदो नोंसानि जोगोनारा मा थायदो ओरै होननानै ओमफ्राय दिनैसो फैनानै नुसनफैबाय आं एसे थाइबा दा सुरित ओइ सिंमानि थायदो आरो ओइनो जि नायनो लागा जादोहाय ओइ जेरावबो फिथाइ ना बाबा जोगोनारानो जोगोनार जोगोनार बागानाव वाव बिउटिफुल जोगोनार बागान आयौ ओरैबायसा थायदों बाब्राय फिथाइयानो फिथाइ देन्था मोनफ्रोमबो फिथाइ आरो बाब ओरैबायसा नुनानै गोजोननाय मोनदो